साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै जय मासि गिबिसिन थारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो बे दसे समखौब्लाबो इसोरनो होनायनि थाखाय आरो बेफोर इसोरनि बोसोनखौ खोनासंनाया बे बोसोनाव समखौ होनाया मालाब्लाबो ओरैनो हलाय थांनाय नङा बेनि गेजेरजों इसोरा नोंसिनि गोसोआव फंसेब्लाबो रायज्लायगोन नोंसोरनो राहा लामाखौ होगोन स' आङो दायो बे समावहाय बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोनजों आं बेखौसो शेयार खालामनो नागिरदों दि लाइफ इज टाफ विदाउट गड इसोरनि अनगा जाहैबाय जोंनि बे लाइफआ जोंनि बे हान्थिनाया जोबोद टाफ जायो जोबोद गोब्राब जायो जोंनि बे हान्थिनायाव जोंनि बे जिउ खुंनायाव जोंनि बे नखर खुंनायावहाय जोबोद गोब्राब जायो आरो जायनि जाहोनाव गोबां समावहाय जोंनि फेमिलियावनो होन जोंनि लाइफआवनो होन जोङो हान्थिनायाव स्ट्रागल खालामनायाव गोबां समाव जोङो हाया मोनो आरो जायनि जाहोनाव जोङो सानो मा खालामबावगोन माबायदि हान्थिबावगोन माबायदि नखर खुंबावगोन लाइफआ माब्रै जाबावगोन इनकामा माब्रै फैबावगोन माब्रै सोलिबावगोन जोंनि नखरा जोंनियावहाय बेफोरबायदि साननाया फैयो दै आरो जायनि जाहोनाव बेफोरबायदि राहा लामाखौ मोनैनि थाखाय गोबां मानसिया सुसाइड जानायफोरबो दङ दै गोबां मानसिया बेफोरबायदि रुबुंसारि जानायफोरबो दङ नंखाय नङा लाइफआव जाहैबाय टाफ मोननायनि थाखाय हान्थिनो हाया मोननायनि थाखाय नखरखौ खुंनो हाया मोननायनि थाखाय नखर सलायनो हाया मोननायनि थाखाय नखरैनो सुसाइड जानायबो दङ लास्ट टाइम खनसेहाय मोनसे बोसोराव बेबायदि जादों सिंग्रा बायनानै लाबोदों सिंग्रा सिङावहाय बिस सोदों मुलि सोदों ओमफ्राय बेखौ जानानैनो नखरैनो जाहैबाय गासिबो थैजोबदों गथ' गथायफोराबो हौवा हिनजावबो थैबाय गथ' गथायफोराबो थैबाय आरो नखरैनो सुसाइड जानाय फासि नांनाय बेफोरबायदि गोबां जानाय जाथायफोर दङ मानोना बिखै दाहार दङ लन दङ बिखै होनांगौ दं बैखै होनांगौ दङ मा खालामबावगोन बोरै होबावगोन बोरै सुख'बावगोन गोबां साननायफोरजों गोबां डिप्रेसनफोरजों गोबां नखरफोरा बेफोरबायदि बायलाङो आरो गोबां मानसिफोरा गाव गावनि जिउखौ बेफोरबायदिनि थाखायनो दिनै बुथारनानैबो लायो मानि थाखाय राहा लामा मोनैनि थाखाय बेनिखायनो जाहैबाय दिनै जोङो मावनो थाखाय जोङो गोबां खामानिफोर सुजुयो या लाइफआव ना जोंनि थांखिफोराव जोङो गोबां बेफोरबायदि थांखि खालामनानै लायो दि आङो बिदि खालामगोन बैदि मावगोन आङो बेबायदि जागोन बेबायदि हान्थिगोन बेबायदि मावलांगोन जोङो गोबां प्लानिं खालामो गोबां जोङो बेफोरबायदि सुजुयो नाथाय सामटाइम गोबां समाव जाहैबाय जाफुंहैजोबा सामटाइम गोबां समावहाय मावफुंनो हाया जोंनि साननाय जोंनि हास्थायनाय बायदि जाया मानोना जाहैबाय जोंनि मावनांगौ आरो जोंनि मावनाङिखौ बे इसोरासो मिथिगौ जोङो मा मावनांगौ मा मावनाङा बे जाहैबाय इसोरनि आखायावसो दङ जोङो जेसेखि सुजुबाबो जेसेखि प्लानिं खालामबाबो जेसेखि जोङो जाहैबाय थांखि लाबाबो बे जाहैबाय इसोरनि आखायावसो मानोना बेसो नोंखौ आरो आंखौ दादों बेसो जोंखौ दादों जायनि जाहोनाव जोंनि मावनांगौ आरो मावनाङिया बिनि आखायावसो बेनिखायनो बोसोनाव बेबायदि बुंनाया बोसोन बिजाबनि लिरनाय 16 अध्याय 1 पदआवहाय जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो आन्थाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो गियानि सल'मना जाहैबाय बे बाथ्राखौ जोबोद मोजाङै बुंखादों बे ओरैनो स्टाडि खालामनानै मोननाय ओरैनो बुंब्रबनाय बेबायदि बुंग्रा नङा दे बे जाहैबाय बुहुमावनो बयनिख्रुइ गियानिसिन सासे व्यक्तिमोन आरो बे बाथ्राखौ बुंदों दि जोङो गोसोआव गोबांथार खामानिफोर मावनो थाखाय सुजुनो हागौ थांखि खालामनो हागौ नाथाय जोबनायावहाय मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो होननानै बुंदों मानोना बेसो मिथिगौ जोंखौ दादों मा मावनांगौ मा मावनाङा दिनै नों जुदि माबा मोनसे जुदि जिनिस बानायोब्ला मोनसे पारपस लानानैसो दागोन ना मोनसे थांखि लानानैसो दागोन सासे दो दाग्राया दोखौ मोनसे थांखि लानानै दागोन दैहुखौ बेयाव दै दोननो थाखाय बिदि खालामनो थाखाय मोनसे पारपस थायो मोनसे थांखि थायो दानायनि थाखाय स' नोंखौ आरो आंखौ दानायनिबो जाहैबाय इसोरहा मोनसे थांखि दङ मोनसे प्लानिं लानानै मोनसे थांखि लानानैसो जाहैबाय इसोरा दाखादों आरो जायनि जाहोनाव बे बाथ्राखौ बुंनाया दि मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो होननानै बुंदों बेनिखायनो जाहैबाय दिनै जोङो मा मावनांगौ मा मावनाङा जोङो इसोरनि सिगाङावहाय जोङो सोंनो नांगौ आर'जजों प्रेयारजों फास्टिंजों दि फोरबो नों आंखौ मानि थाखाय दादों मा थांखि लानानै दादों मानो सोरजिदों मानो बानायदों बे गामियाव बे जायगायाव बे नखराव आंखौ मानो दोनदों नोङो आंखौ दानायनि थांखिखौ आंनो दिन्थि
जि थांखिनि थाखाय आंखौ दादों इसोरनियाव जाहैबाय सोंनो नांगौ इसोरासो जाहैबाय नोंनो दिन्थिगोन नोंनो लामाखौ दिन्थिगोन लामाखौ खेवनानै होगोन राहा लामाखौ नोंनो होगोन बिनिखायनो जाहैबाय इसोरनियावसो सोंनो नांगौ माविनि सिगां हान्थियैनि सिगां माबाफोर मावनो लादोंब्ला माबाफोर जुदि प्लानिं खालामदोंबा इसोरनियाव सों बेसो नोंनो दिन्थिगोन नोंनि मावनांगौखौ मा मावनांगौ मा मावनाङा स' बोसोन बिजाबावहाय बेबायदि बुंदों बोसोन बिजाबनिनो लिरनाय 16 अध्याय 9 पदआवहाय नोङो मावनो थाखाय खामानिफोरखौ सुजुनो हागौ आन्थाय फोरबुआसो नोंनो मावनांगौफोरखौ दिन्थिगोन जोङो बोसोन बिजाबनि लिरनाय 16 अध्याय 1 पदआव मोन्दोंमोन जाहैबाय मावनांगौ आरो मावनाङिया फोरबुनि आखायावसो होननानै बुंदोंमोन आरो बोसोन बिजाबनि लिरनाय 16 अध्याय 9 पदआव बुंदों जाहैबाय नोंनि मावनांगौखौ फोरबुआसो दिन्थिगोन होननानै बुंदों नोङो मा मावनो नांगौ नोङो मा खालामनो नांगौ फोरबुआसो नोंनो दिन्थिगोन जेब्ला नोङो बिनियाव सोंगोन मानोना बे नोंखौ दादों आंखौ दादों जोंखौ सोरजिदों जोंखौ बानायदों मावनांगौ आरो मावनाङिया बिनि आखायावसो आरो जायनि जाहोनाव बेसो जोंनो दिन्थिनो हायो बेसो जोंनो खोन्थानो हायो बेसो जोंनो लामाखौ होनो हायो बेसो जोंनो राहा लामाखौ खेवनानै होनो हायो मानोना बेसो जोंखौ सोरजिदों नालाय बेसो नोंखौ आरो आंखौ दादों नालाय आरो मावनांगौ मावनाङियाबो जाहैबाय बेसो दिन्थियो बिनिखायनो सोंनो नांगौ आरो जुदि बे सोङाबानो इसोरनियावहाय सोनाराबानो आर'जआवहाय जोङो बुङाबानो बेयावनो मानसिया गोदाव सोराव जायो मा खालामगोन मा खालामा माबेजों हान्थिगोन माबेजों हान्थिया माबायदि खालामगोन समाव गावनो साननायजों टेनसनाव गोग्लैना डिप्रेसन जालायलाङो माबायदि सोलिबावगोन माबायदि इनकाम मोनबावगोन बेफोर जाहैबाय फोरबुनियाव सोङैनि थाखाय बिनिखायनो सोंनो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर अनजाग्रा इयुथ सेंग्रा सिख्लाफोर नों मावनो सानदोंब्ला थांखि लादोंबा फोरबुनियाव सों फोरबुआ नोंनो जाहाथे राहा लामाखौ होयो नोंनि मावनो साननाय मानियाव इसोरा नोंनो आशीर्बाद होनाय बादि मानोना जों जेसेखि मावनो सानब्लाबो जेसेखि थांखि खालामब्लाबो जेसेखि प्लानिं खालामबाबो बेफोर गासिबो जाहैबाय जोबथायाव जों साननाय बादि नङा नाथाय गासिबो फोरबुनि गोसो बादिसो जाहैजोबो फोरबुनि इच्छा बादिसो जायो मानोना बे जोंखौ दादों नोंखौ आरो आंखौ दादों स' गासिबो बिनि हास्थायनाय बिनि इच्छा बादिसो जागोन बिनिखायनो बोसोन बिजाबाव बुंदों बोसोन बिजाबनि लिरनाय 19 अध्याय 21 पदआवहाय मानसिफ्रा गोबांथार खामानिफोर मावनो गोसोआव सुजुनो हागौ आन्थाय फोरबुनि गोसो बादिसो जाहैगोन बेयाव जाहैबाय गियानि सल'मना बे बाथ्राखौ बुंदों मानसिफ्रा गोबांथार सुजुनो हागौ मावनो थाखाय नाथाय जोबथायाव एन्डिंआव जोबनायाव गासिबो फोरबुनि गोसो बादिसो जाहैजोबगोन माबायदि मावनो नांगौ माबायदि खालामनो नांगौ माबायदि हान्थिनो नांगौ नोङो माबायदि जिउ खुंदों नोङो जुदि मोजां मावदोंब्ला इसोराबो नोंनि मोजां मावनायनि थाखाय फिथाइखौ मोजांखौनो होगोन आरो गाज्रि मावदोंब्ला गाज्रिनि थाखाय इसोरा गाज्रि फिथाइखौनो इसोरा होगोन मानोना गासैबो बिनि आखायावसो बेसो होनो हायो बे गासिबो बिनि इच्छा बिनि गोसो बादिसो जाहैजोबो बेनिखायनो मोजां मावनायनि फिथाइया मोजाङानो जागोन गाज्रि मावनायनि फिथाइखौ इसोरा गाज्रिखौनो होगोन बेखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर जेखि मावा जेखि खालामा मानो इसोरनियावहाय सोंग्रो आर'जआव था इसोरनियाव बुं इसोरनियावहाय बोर बिबानो जाबाय बेनिखायनो बोसोन बिजाबनि लिरनाय 16 अध्याय 3 पदआवहाय बे बाथ्राखौ बुंनाया नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन बेयाव बुंदों जाहैबाय नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिनो थिनदों नोङो मावफुंजोबनो थाखाय अब्लासो नोङो माने मावफुंनो हागोन इसोरनि बोरासो माने नोंखौ हेफाजाब होगोन बेनिखायनो बोसोनाव बुंनाया ना नोंनि मावख्रुबनायजों नोङो धोनि जाया होननानै बुंनाया नोंनि बोलोजों नोंनि गियानजों नोंनि बोलो होनानै मावनायजों नोंनि मावख्रुबनायजों नोङो धोनि जाया होननानै बुंनाया इसोरनि बोरासो नोंखौ धोनि खालामनो हायो होननानै बुंदों इसोरनि बोरासो नोंखौ फोजौनो हायो नोङो जेसेखि मावब्लाबो नोङो जेसेखि खस्थ' खालामब्लाबो नोंखौ जाहैबाय इसोरनि बोरासो फोजौगोन इसोरनि बोरासो धोनि जागोन नों हाजारखि मावख्रुबनोबो हागौ नोङो इसोरनि बोर जुदि गैयाब्ला नोङो जौगायाबो जानो हागौ नोङो गाहायावनो थानो हागौ नों धोनि जायाजासेबो थानो हागौ बेबो जाहैबाय मोनसे फ्रुइट ना इसोरनिफ्राय बुंनो थाङोब्ला जेब्ला जोङो बेखौ नायहरोब्ला जोंनि मावख्रुबनायजों धोनि जाया नाथाय इसोरनि बोरासो धोनि खालामो होननानै बुंदों माने इसोरनि बोरा थायोब्ला इसोरा बोर होयोब्ला न'खरफोरा जौगायो न'खरफोरा डेभेलप जालाङो उन्नति जालाङो बेखौ जाहैबाय जोङो बेबायदि नुनो हायो आरोना मेगनजों नुनो मोनो इसोरनि बोरखौहाय बेनिखायनो मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बि आरो बेनिफ्राय मोननाया जाहैबाय जोबनाय गैया बिनियाव जाहैबाय मोननाय दङ
मानोना फोरबोनि मावनाय मोनफ्रोमबो हाबायाव जाहैबाय मोनफ्रोमबो खामानियाव जोबनायावहाय मोननायनि नोजोर दङ माने मोनथाय दङ इसोरा होयो माने जेब्ला जों बेखौ बोसोन बिजाबनिनो लिरनाय बे सल' अयदाय 4 पदआव नायगोन ना बेवहाय बेबायदि मोननो हायो फोरबोनि मावनाय मोनफ्रोमबो हाबायाव जोबनायाव मोननायनि नोजोर दं दुष्टफोरनि थाखाय जोबनायनि नोजोरा संहार खालामनाय फोरबोनि मावनाय हाबायाव फोरबोनि दैदेननाय हाबायाव फोरबोनि बोर होनायावहाय मोननाय दङ मोनथाय दङ नाथाय दुष्टफोरनि जोबनायावहाय जाहैबाय मोनहैनाया संहार खालामजानाय संहार जाहैनायसो बेनिखायनो बेवहाय होनायखौबो होनदों दै आरो बेवहाय दुष्ट मावोब्ला दुष्टनि फिथाइखौबो बेवहाय बुंदों बिसोरो जाहैबाय संहार खालामजानायसो होनदों नंगौ इसोरा दिन्थिगोन जायफोरा इसोरनियाव फोथायनायजों आवगायदों इसोरा बिसोरनो राहा लामाखौ खेवनानै होगोन बोसोनाव बुंदोंना मावनांगौ मावनाङिया इसोरनि आखायावसो गोसो बायदि जोङो थांखि खालामनो हागौ प्लानिं खालामनो हागौ नाथाय इसोरासो दिन्थिगोन होनदों बेफोर गासैखौबो जाहैबाय गावनि अनजाग्रा गावनि धोरोमिया गावखौ फोथायग्रा गावनियाव सोनारग्राफोरखौ इसोरा बुंदों नाथाय दुष्टफोरखौ बेवहाय जोबथायाव बुंदों दुष्टफोरनि जोबनायनि नोजोरा जाहैबाय संहार खालामजानाय बेखायनो फोथायनायजों इसोरनि हास्थायनाय बायदि आवगायनायजों इसोरनियाव नांथाबनायजों जेब्लायबो नोंनि नांगौखौ बुं इसोरा नोंनो होफ्लायगोन स' मे गड ब्लेस इउ नोंसोरनि थांखि नोंसोरनि प्लानिं खालामनायाव नोंसोरनि हाबाफारि मावनायावहाय अरायबो इसोरा बोर आरो आशीर्बादखौ होफ्लायथों आमेन